खुलुमबाय आं महिलारी नोंथांमोनखौ महिलारी वाइड एंगल चेनेलाव बरायबाय। नैबे समाव आं दङ क'क्राझार जिल्लानि जोबोर मुंदांखा पिकनिक स्पट बेनो जाहैबाय धिरबिल। दिनै सानसेनि हाबाफारि लानानै जोङो धिरबिलसिम बेरायनो फैदों। बेवहाय आंजों लोगोआव दङ आंनि फेमिलि लोगोसे बर'नि मुंदांखा फावखुंगुर राजिब ब्रह्म आरो बिथांनि गासै फेमिलिया जों ज' जानानै बेवहाय पिकनिक जानो फैदों। सानसेनि बे सानसुफुनि बोथिसेखौ जानो लोगोसे दिनै धिरबिलनि समायना नुथायखौ नोंथांमोननो दिन्थिगोन। लोगोसे आं मिन्थिनायाव बेयो चक्रशिला वाइल्ड लाइफ सेंचुरीनि आन्दाराव लोगोसे बेनि मिथिंगायारि नुथाय लोगोसे बेवहाय धिरबिलनि जा साखाथियाव मोनसे गुवार एरियायाव गोबां दै जमा जाना दं जायखौ बिलो महरै जों हमनो हायो। दा बेनि समायना नुथायखौ आं दिन्थिनो नागिरदों। लोगोसे बेवहाय बावैसो सिगाङाव सानजोरां NGOआ बेखौ बेखेवबाय। मेबि 1 उइक सिगाङाव बेखौ बेखेवना होनाय जाबाय। लोगोसे बे 2020 मायथाइनि जा गोदान बोसोर फैगासिनो दं बेवहाय दाब दाब जायगानि बेवहाय माने पिकनिक जागिरि बिथांमोना फैगोन। लोगोसे बे डिसेम्बर दाननि जोबथानिफ्रायनो माने दिनैनि सप्ता मोनसे सिगांनिफ्रायनो बेवहाय गोबां हाजार हाजार सुबुंफ्रा बेवहाय पिकनिक जानो फैदों। बेवहाय पिकनिक जानो फैदों फेमिलिखौ लाना लोगोसे गावनि मोजां मोननायखौ सोरबा बायदिसिना रोखोमै बेवहाय बेरायनो हागोन। लोगोसे बे मिथिंगायारि नुथाय बावैसो सिगाङाव बेनि साखाथियावनो जा बड'लेण्ड टुरिज्मनि नाजानायाव पेराग्लाइडिं मोनसे बिराद गिदिर इभेन्ट जानानै थांबाय। लोगोसे नोंथांमोननो दिनै माखासे नुथायखौ बेवहाय दिन्थिगोन। लोगोसे बेनि थासारिया जोबोर समायना साखाथिगिं नोंथांमोना नुनो मोन्दों जोबोर गुवार मोनसे समायना मिथिंगायारि नुथाय। बेवहाय हाजो दङ लोगोसे बेनि साखाथिथिंजाय बेरायग्लांनो थाखाय माखासे पार्किं फेसिलिटि खालामना होदों। लोगोसे बेवहाय फेमिलियाव संनानै लाबोनायखौ जानो बा संनानै जानो थाखाय फिसा फिसा न'बथिखौ बेवहाय खालामना होनाय जादों। दिनै सानडे बेखायनो सेरखाय बेरखायोब्लाबो बेवहाय गोबां दावबायारि बिथांमोना फैदों। गासै नायगिरि लोगो नोंथांमोना नुनो मोन्दों बे समायना मिथिंगायारि नुथाय बेनो धिरबिला क'क्राझार जिल्लानि बा क'क्राझार टाउननि जोबोर साखाथियावनो नांजाबनानै दङ। लोगोसे बेवहाय गोबां दै जमा जानानै थायो जा दैज्लां बोथोरनि दै बेनिखायनो बेखौ बिलोनि महर नुयो। स' बेयो जोबोर रमान्टिक मानो होनब्ला बेवहाय मिथिंगायारि नुथायखौ नोंथांमोना नुनो मोन्दों। लोगोसे केमेरानि उनथिंजाय नोंथांमोना नुहुरनो मोन्दों जोबोर समायना मोनसे हाजोआ बेवहाय दङ आरोना। बे हाजोआ जोबोर साइलेन्टलि माने बेवहाय बांद्राय दंफां लाइफां गैया जोबोर माने मोजां नुथाय आरो। लोगोसे नोंथांमोना बे नुहुरनाय गासै नैबे बिलो बायदि महरनि दैयाव बेवहाय बेनि सानजोरां NGO बिथांमोना बेवहाय नावनि फेसिलिटि होदों। बेवहाय बुटफुथिनि हेफाजाबजों नोंथांमोना बे धिरबिलनि समायना नुथायखौ नुनो हायो। बेवहाय मिनिमाम मोनसे रांनि हेफाजाबजों बिथांमोना बेखौ गाखोहोनाय खामानिखौ खालामो। नोंथांमोना बेसिम फै लोगोसे बेबायदि फिसा फिसा जनायनि थाखाय पार्किं फेसिलिटि बायदि मोनसे मोजां पार्क खालामना होदों। लोगोसे बेवहाय दासान्दि गोबां जोंनि दावबायारि बिथांमोना पिकनिक जागिरि बिथांमोना फैदों। स' बेवहाय साननैसोनि गेजेरावनो माने जोंनिया डिसेम्बरा थांनोसै समाव बेवहाय हाजार हाजार सुबुंफ्रा बेसिम फैगोन। स' गासै नायगिरि लोगो नोंथांमोना बेबायदिनो बे धिरबिलसिम पिकनिक जानो फैयोबा बेवहाय बे धिरबिलनि गुवार दैखौ नायफुंनो थाखाय बेबायदि NGO बिथांमोना नावनि फेसिलिटि होदों। बेयो भुटफुथि मेसिननि हेफाजाबै सालायगोन। बेवहाय नोंथांमोना गाखोनानै बे धिरबिलनि जा दैनि नुथाय बेखौ बिलोआनो बुंनांगोन मानो होनब्ला बेवहाय गुवार एरियाया दैजों बुंफबनाय बेनिखायनो बेखौ बिलो महर रखम नुयो। नोंथांमोना बेवहाय बे नावनि हेफाजाबजों गाखोनानै बे धिरबिलनि माखासे नुथायखौ नुगोन। स' नोंथांमोना बेबायदि नुहुरनो हागोन बे धिरबिलनि खाथियावनो नोंथांमोना बेबायदि समायना मिथिंगायारि जा हाजो बेवहाय दङ बेनि समायना नुथायखौबो नुनो हागोन। लोगोसे जा सानजौफु सम जायो बेवहाय सानलाइटआ डाइरेक्ट गोलैनायनि कारनै बेनि दैफ्रा जोबोर जोंखोल महर लायो। लोगोसे थासारिया मोजां आरो बेवहाय जा बिथांमोना जा NGO बिथांमोना बे धिरबिलखौ सालायगासिनो दं बिथांमोना जोबोर साब सिखोनै बेनि नुथायखौ खालामदों। लोगोसे दैनि जिं जिङाव माखासे जनायनि थाखाय सुबिदा खालामना होनाय जादों। लोगोसे बेवहाय थांलाय फैलायनि थाखाय फिसा फिसा औवाजों दालांबो बानायना होनाय जादों। लोगोसे नैबे समाव आं जा जायगायाव दङ बियो धिरबिलनि जा नाव गाखोग्रा बेखौ जायगा बुंनांगोन। बेवहायनो नाव गाखोनो फैयो गासै नायगिरि बिथांमोना बेवहाय गाखोनानै नोंथांमोना बेनि समायना नुथायखौ नुनो मोनगोन। लोगोसे माखासे नुथायखौ आं दिन्थिलांगासिनो आरो दंबावो। जोंनि दिनै सानडे स्पेसियेलनि जा बोथिसे जागोन जों सानजौफुनि बेवहाय धिरबिल जिङाव नोंथांमोना नुनो मोन्दों जोंहा नै अमा सावनाय हाबाफारिया सोलिगासिनो दङ। बेवहाय नोंथांमोना नुहुरनो मोन्दों मुंदांखा फावखुंगुर राजिब ब्रह्मजों लोगोसे बिथांनि बिसि लोगोसे आंनि सिस्टार इन ल'नि हासबेन्ड दङ लोगोसे बिथांनि लोगो जों जयै बेवहाय सानजौफुनि बोथिसे जानो फैदों। बे समाव बिथांमोना अमाखौ माने अरजों सावनाय
खामानियाव नांथाबगासिनो दङ जोबोद टेस्टि जागोन बायदि नुदों आं लोगोसे नोंथांमोना नुदों बिथां राजिब ब्रह्मआ गावनो अमा सावनाय माबाखौ खामानिखौ मावगासिनो दङ स' दिनै जोबोर इन्जयमेन्ट जागोन सानडे लोगोसे बोथोरा मोजां बारा सान्दुंबो नङा बारा दोमैलुलु आरोना बोथोरा स' बेनि समायना नुथाया नुजासारदों स' दिनैनि बे ब्लग भिडिअ'आव गासै नुथायखौ नोंथांमोना दिन्थिगोन। स' नोंथांमोना नुनो मोन्दों बेबायदि NGO बिथांमोना बेबायदि थांलाय फैलाय कानेक्सन खालामनो थाखाय बेबायदि औवानि फिसा फिसा टेम्परारि दालां बानायना होदों लोगोसे बेवहाय माखासे गोमो गोथां फ्लेगफोरखौ हस्टिं खालामना दोनदों स' बावैसो सिगाङाव बेखौ बेखेवनाय जादों स' बेनि थासारिया दा नुनाया जोबोर गोदानैनो दङ बिथांमोना सुनै फोनना होदों स' बे दालांनि हेफाजाबजों नोंथांमोना बै मोनसे हाजोसिम कानेक्ट खालामो बेयो माखासेया माने दैनि एरियाजों बुंफबनायखाय माखासे फिसा फिसा गोरखाय हाखर दङ हाखरफोरखौ कानेक्ट खालामनो थाखाय बेबायदि दालां खालामना होदों स' बेनिफ्राय बै हाजोसिम कानेक्ट खालामनो थाखाय बिथांमोना बे दालांखौ बानायदों लोगोसे नोंथांमोना नुहुरबावदों बैहाय माखासे मोजां पार्कनि फेसिलिटि खालामना होदों बेसिमबो जोङो थांनो नाजागोन लोगोसे नोंथांमोना बेबायदि नैबे धिरबिलनि नावआव गाखोना बेरायनो हायो नैबे नावनि सुबिदा दङ बेवहाय मिनिमाम मोनसे फिस लानानै बिथांमोना NGO बिथांमोना बेवहाय नावखौ दावबायहैयो लोगोसे बे धिरबिलनि गुवार एरियाखौ नोंथांमोना नायफुंनो हागोन नैबे बे समाव बेवहाय गोबां गाखोगिरि बिथांमोना बेवहाय जमा जाफैदों स' नोंथांमोना बेवहाय गाखोफैनो हागोन आरो बे धिरबिलनि गासै नुथायखौ नायदिंनो हागोन।